किन्तु दिनै फैयै फैयै बिथां प्रमद बर' सारा अर्थात इउपिपिएल नि नैबे दानि सरकारा जोंनि बे गोनांथिखौ खोब इम्परटेन्स होदों। इम्परटेन्स होनानै गिबि खोलोबनि थाखाय गंद' सिनेमा हल गायसननायनि बिथांखि लानानै आथिखालाव बे सिनेमा हलखौ लुफुंगासिनो दङ। हेलौ हेलौ खुलुमबाय सार। खुलुमबाय। बड'लेण्ड टाइम्सनि मेनेजिं डाइरेक्टर आं बड'सा दैमारि। खुलुमबाय। नोंथांजों माखासे खोथा सावरायनो होननानै बे समाव जोङो इन्ट्रडक्सन हथात कलनि गेजेरजों इन्ट्रडक्सन खालामनो सानबाय। जोङो मिथिनो मोनदों बावैसो साननि गेजेरावनो हथात गाबोन 30 जुन बेलासिनि 3 रिंगायाव गोलाव समनि उनाव प्रमद बर'नि सोरखार फैनायनि उनाव रुंसारि टिकेन्द्रजित गोसोखां सिनेमा हल बेखेवनो थांगासिनो दं। दा बिनि सायाव नोंथाङा बिसानि एडभाइजार जानानै मा बुंनो सानो? गिबियावनो खुलुमनाय बावहरबाय नोंथांनिसिम। बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना बे बर' सावथुनखौ मोनसे लेभेलसिम लांनांगौनि थाखाय अर्थात गोजौ मानदान्दासिम लांनांगौनि थाखाय गुबुन गुबुन समाव खामानि मावबोबाय थादों। थ' गोबां सावरायलायनायनि उनावहाय सावथुन दिहुनगिरि, डाइरेक्टर बा महरगिरि बा बिसानि दैदेनगिरि बिथांमोना मोनसे खोथाखौ बुजिनो हादोंमोन जे जोङो सावथुनखौ गोजौ थाखोसिम लांनो गोनांब्ला एबा मोनसे डिसिप्लिनाव लाबोनो गोनांब्लाथाय जोंनो सिनेमा हलनि गोनांथि दङ। थ' बे गोनांथिखौ लानानै जों गोलाव समनिफ्राय सिगांनि सरकार आरो नैबे दानि सरकाराव मेम'रेन्डाम होनाय जादोंमोन जे जोंनो सरकारनिफ्राय सिनेमा हल बानायनानै होनांगौ। थ' माखासे मेम'रेन्डामाव थानाय गुबुन गुबुन माखासे बिथिंफोरनि गेजेरावहाय बे जोंनि मस्ट माने इम्परटेन्ट, बे जोंनि मोनसे बिराद गिदिर आसा सिनेमा हल। खारन जोङो मिथिगौ जे जोंनि बर' सुबुंफोरा बे बर' सावथुनखौ खोब बयबो अनसायनानै लायो। गोबां बर' सुबुंफ्रा जोंनि बर' फिल्मखौ नायग्रानि माने आंखाल गैया, खिन्थु जोंहा प्लेटफर्म गैया। थ' बेखायनो जोंनि नोजोरावहाय गासै बर'फोरनि एरियायावहाय 50टानिफ्राय 60टा मिनि सिनेमा हल खालामनो हानाय जोंहा मोनसे केपासिटि दङ नायग्राफोरनि गेजेराव। थ' बेखौनो लानानै जोङो सिन्था खालामबाय थादोंमोन, मेम'रेन्डामखौ होनाय जादोंमोन। खिन्थु दिनै फैयै फैयै बिथां प्रमद बर' सारा अर्थात इउपिपिएल नि नैबे दानि सरकारा जोंनि बे गोनांथिखौ खोब इम्परटेन्स होदों। इम्परटेन्स होनानै गिबि खोलोबनि थाखाय गंद' सिनेमा हल गायसननायनि बिथांखि लानानै आथिखालाव बे सिनेमा हलखौ लुफुंगासिनो दङ। गसाइगावआव गंसे, सेरफांगुरि, बेनिफ्राय रुनिकाटा, सिमला, बागानपारा आरो रुनिका। थ' बेफोर सिनेमा हलनि लुनाय खामानिया सोलिगासिनो दङ। निस्सय आगस्तनि जोबनायहालागै आरोबाव गंनै गंथामसो सिनेमा हला ओंखारनो हागौ। दा बिनि गेजेरावनो गाबोन हथात 30 जुन खालि सेरफांगुरिनि सिनेमा हलखौ जोङो बेखेवग्रोनो थाखाय आखायाव लादों। थ' खारन बिनि सिनेमा हल लुफुंनाय खामानिया गासैबो माने 100% जाजोब्बाय। थ' जोंनि गोलाव समनि जा सिमां, बे सिमाङा दिनै जाफुंनो थांगासिनो दं। थ' आं बेखिनियावनो बुंगोन बिसानि एडभाइजार महरै मानगोनां प्रमद बर' सारखौ जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरगोन। दिनै जोंनि जा आसा, जा सिमां, बेबो दिनै बिथांनि मोनसे थांखि, मोनसे सिमां बायदि जानानै दङ। मानोना बिथाङा जोंनो खोथा होबावदों आरोबाव उननि समावहाय जेसेबांखिनि हायो बोसोरफ्रोमबो बे सिनेमा हलखौ लुलांबाय थागोन होननानै बिथाङा बुंदों। थ' बाथ्राखौ खोनानानै मिथिनानै जों माने खोब गोजोननाय मोनदों। निस्सय बेफोर सिनेमा हलफोरा आबुङै लुफुंखांनायनि उनावहाय जोंनि सावथुन दिहुनगिरि बा दिथागिरि बिथांमोना बिराद गिदिर मोनसे प्लेटफर्म मोनगोन। आरो उननि समावहाय जोङो गोजौ थाखोनि सावथुन दिहुननानै जोंनि बर' सावथुनखौबो जोङो गुबुन गुबुन हारि माहारिफोरनो नायहोनो हागोन, जायनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि आसार खान्थि, हारिमु बेफोरखौ जोङो गुबुननो मिथिहोनो हागोन। निस्सय मोनथिनानै गोजोननाय मोनदों। आरो बे समाव आङो मोनसे सोंथि खालामबावनो सानबाय।
बेखेवजेननाय जिहेतु हाबाफारिया गाबोन जागोन आरो बे बेखेवनाय समावनो बेखेवखांनाय लोगो लोगो बे हलाव माबाफोर गोदानै माने बेखेवनाय हिसाबै मुभि देखायनाय जागोन नामा? बे माने आलायारन बे सावथुनखौ जोङो गाबोन दिन्थिनाय जागोन। जोंनि बर'नि माने गिबि आबुं बर' सावथुन, बेनिफ्राय बर'नि माने गिबि सिनेमा हल, थ' मोननैबो गिबि। थ' बेखायनो जोङो माने निस्सय गाबोननि साना जोंनि थाखाय खोब मोनसे जारिमिनारि जागोन। निश्चय निश्चय। आरो बे हाबाफारियावनो बेखेवगिरि हिसाबै बा बेखेवनाय हाबाफारियाव सोर सोर बाहागो लागोन आरो बे सिनेमा हला बेसेबां केपासिटि सुबुंनि सिटनि केपासिटि बेखौ एसे मिथिनो हागोन नामा सार? आं गिबियावनो सेरफांगुरि ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल ससियेल वर्कार बा समाजनि मोजां हास्थायग्रा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरगोन। मानोना बिथांमोना बे सिनेमा हलखौ लुफुंनांगौनि थाखाय गोबां माने हेफाजाब होदों। थ' बिथांमोननि अननायावनो, बिथांमोननि नाजानायावनो दिनै सेरफांगुरियाव बे सिनेमा हला जानानै फैबाय होननानै आं बुंग्रोगोन। थ' बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बेखेवगिरि महरै जोंनि बिटिआरनिनो मानगोनां CM बिथां प्रमद बर' सारा बाहागो लागोन आरो गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरिफोर, लकेल MLA बिथां लरेन्स इस्लारि, रेंगोरा नार्जारि सार, केबिनेट मिनिस्टार खावगोरा ब्रह्म सार, बेबायदिनो MP जयन्त बसुमतारी सार, थ' बिथांमोनखौ बे हाबाफारियाव लेंनाय जादों। लोगोसे जोंनि बिसानि महरगिरि, हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव लेंनाय जादों। सिनेमा हलनि केपासिटिया माने 150 जागोन, 150। गासै 150 जन मानसिफोरा एखेलगे जिरायनानै उननि समावहाय बे सिनेमा नायनो हानाय जागोन आरोखि। आसा खालामदों बे सिनेमा हला सेरफांगुरियावहाय निस्सय दिदोमै थाबाय थानानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि एन्टारटेनमेन्ट होनो हाबाय थागोन आरो जोंनि सावथुन दिहुनगिरिफोराबो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म हिसाबै बेखौ मोननो हागोन। निस्सय जोबथा कुइसन खालामनो सानबाय आं सारनियाव, बे सिनेमा हलाव खालिबोल' बा अनलि बर' फिल्मल' देखायनो हागोन ना गुबुन फिल्मबो देखायनायनि सुजुग सुबिदा मोनगोन? नङा, बियो मोनसे फुल फ्लेजेड माने सिनेमा हल जागोन। बर' सावथुनजों लोगोसे गुबुन गुबुन माने बलिउड हलिउडनि सावथुनफोरखौबो बेवहाय दिन्थिनो हानायनि केपासिटि दङ। आदसा, थेंक इउ सार, साबायखर थाबाय नोंथाङा जोंनो बेसेबां सम होनायनि थाखाय। आरो आसा खालामो जोङो नोंथांमोननि नाजानाय आरो नोंथांमोननि बर' हारिमुखौ दिन्थिलांनो नाजानाया बियो अरायबो मोगथां महर मोनलांबाय थागोन, जाफुंसार जागोन। जों बेखौ जोङो मानगोनां फैला बरगयारी सार बिथांनिसिम जोङो बिसानि एडभाइजार बिथांनिसिम साबायखर बावबाय। गोजोन्थों। जों बेखौ जोङो मानगोनां फैला बरगयारी सार बिथांनिसिम जोङो बिसानि एडभाइजार बिथांनिसिम साबायखर बावबाय। गोजोन्थों। जों बेखौ जोङो मानगोनां फैला बरगयारी सार बिथांनिसिम जोङो बिसानि एडभाइजार बिथांनिसिम साबायखर बावबाय। गोजोन्थों। जों बेखौ जोङो मानगोनां फैला बरगयारी सार बिथांनिसिम जोङो बिसानि एडभाइजार बिथांनिसिम साबायखर बावबाय। गोजोन्थों। जों बेखौ जोङो मानगोनां फैला बरगयारी सार बिथांनिसिम जोङो बिसानि एडभाइजार बिथांनिसिम साबायखर बावबाय। गोजोन्थों। जों बेखौ जोङो मानगोनां फैला बरगयारी सार बिथांनिसिम जोङो बिसानि एडभाइजार बिथांनिसिम साबायखर बावबाय। गोजोन्थों। जों बेखौ जोङो मानगोनां फैला बरगयारी सार बिथांनिसिम जोङो बिसानि एडभाइजार बिथांनिसिम साबायखर बावबाय। गोजोन्थों। जों बेखौ जोङो मानगोनां फैला बरगयारी सार बिथांनिसिम जोङो बिसानि एडभाइजार बिथांनिसिम साबायखर बावबाय। गोजोन्थों। जों बेखौ जोङो मानगोनां फैला बरगयारी सार बिथांनिसिम जोङो बिसानि एडभाइजार बिथांनिसिम साबायखर बावबाय। गोजोन्थों। जों बेखौ जोङो मानगोनां फैला बरगयारी सार बिथांनिसिम जोङो बिसानि एडभाइजार बिथांनिसिम साबायखर बावबाय। गोजोन्थों। जों बेखौ जोङो